खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं पाकिस्ताननि गेदेर बtrradab खौरां मोननाय बादिब्ला मैया बुधबारखालि पाकिस्ताननि आगुनि गाहाय मन्त्रि इमरान खाननि मददगिरिफ्रा आथिखालनि पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि शेहबाज शरीफनि न'नि बाहेरायाव दोननाय गारिफोरखौ थांनानै सावगायदों होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला इमरान खाननि मददगिरिफ्रा खमैबो 500 जन उदखारि हानजाफोरा थांनानै लाहौराव थानाय पाकिस्ताननि गाहाय मन्त्रि शेहबाज शरीफनि न'नि बाहेरायाव दोननाय गारिफोरखौ थांनानै सावगायदों होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया छत्तीसगढ़आव गिख्रंथाव लामानि जाथायाव सासे पुलिस अफिसारा जायगायावनो जिउ गोमायो आरो बिथांनि बिसिजों लोगोसे सानै गथ'फोराबो जिउ गोमायो होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला पुलिस अफिसार गाखोनाय गंसे साखा खबब्रै गारियाव गंसे ट्राकआ गोगोमै फैनानै सिगांजों सौख्रेबफैनायनि जाउनाव बे गिख्रंथाव लामानि जाथाया जादों होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं एबारनिफ्राय टिचार इलिजिबिलिटि टेस्ट एबा TET पास जायोब्लाबो आरोबाव फाइनाल एग्जामाव पास जाबावनांगोन। बे बाथ्राखौ मैया आसामनि गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों। बिथां गिबि मन्त्रि मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोरमायनाय बादिब्ला TET आनजादनि समाव गोबां बिजाथिफ्रा आसामनि बाहेरा हादरसाफोरनिफ्राय BEdनि फोरमान बिलाइ लानानै फैयो। जाउनाव आसामनि थार BEd उथ्रिसारनाय बिजाथिफ्रा साख्रि मोना जायो। बेनिखायनो बे गोदान नेम खान्थिखौ खालामनाय जादों होनना मानाव गेदेर डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावदों। ब्रैथि रादाबाव दं मैया बुधबारखालि सासे इन्जिनियारा हमजाबाय। खौरां मोननाय बादिब्ला बे इन्जिनियारखौ दै जगायथायनि मुङाव 20,000 रां लाफुबाय थानाय समावनो गिबि मन्त्रि भिजिलेन्स टीमआ हमनो हादों। बे हमजानाय इन्जिनियारनि मुंखौ मृदुल दुब्रि होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे इन्जिनियारा सुग्लाय सेरफांनि गरेस्वर डिभिजनाव दै जगायथाय बिफाननि इन्जिनियार मावखुलियाव साख्रि मावोमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं मैया बुधबारखालि बिलासिपारानि फ्रेन्ड्स क्लाबनिफ्राय गासै 8 जन जुवा गेलेग्राफोरखौ हमनो मोनदों होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिस हानजाजों हमजानाय सा 8 सोद्रोमाफोरनि मुंफोरा जादों फारियै इस्माइल हुसैन, फुलबर आली, बकर आली, इसामुद्दिन आबु साम्मा, असगर आली, मन्टु हुसैन आरो मोहम्मद हुसैन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआव थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।